लोगोफोर नै दायो जोंहा गारियाव माल लानानै फैबाय आरोना माल गोदान सफैदों नोंथांमोननो दायो आं खुलिनानै देखायनोसै नै बे बस्ता मोननै दं बेयावहाय आरो नैयाव बस्तासे बेखिनि माल दङ आरोना गोदान सफैदों बेखौ दायो खुलिनानै मोनसे मोनसे देखायनोसै रंजालि नों बाहायनांगोन ना हायलाय मोनसेबाव नै आरो मोनसे दंबायो नै दायो मोनसे मोनसे खेवनानै देखायनोसै आरोना Rồi mình lấy gần, nó có thể không cả, mình lấy cái này mà bột cái này có này, có thể không phải giảm được. Đây đây, nếu bị xịt đâu bánh, đó, kẹp xịt, cái này chín rồi, đây đây, đâu đây, tao đâu đây. Ơi, một cái mảnh này nữa mà, một cái mảnh nữa đây, à cái bên này, một lần đâu. Awak kau bawa yang mana ni yo? Sungai dengan siapa sih yo? Kedai kedai dah, kedai kedai ni. Kau kedai mana? Ya, kacang maksud ni. Sungai siapa sekarang kan tu terbaik buat orang tak tahu apa macam Mari ngomong kali. Mari kita ngomong sama nih. Ini gue kita jenai deh, jadi segera segera. Lu namanya nggak sih bang? Nanti kita tahu tuh biar aku lagi nengkar nih. Beda ini klip nih. Jangan sekarang klip nanti kita bisa. Sim sama-sama. Ano nga ba yung kuslan niya? Ako rin sa mga kasi ang mga doon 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 niya. Mane bisa man sige doon man siya na kaya so may name doon. Belum balik ke per. Ini yang nोंथांमोननो नै दा बावैसो सफैनो हानाय जि दख'नाखौ देखायदोंमोन नैबेखौनो खेवनानैहाय मोनसे फुवारनानै देखायबावनोसै आरोना क्रिसमास कालेक्शन सफैजेनबाय आरोना आंनावहाय नैबेखौनो आरो फैबावगोन खिन्थु कालेक्शन जाजेनबाय आरोना आंहा ओमफ्राय आं फार्स्टआवनो नैबे हेभिखौ देखायग्रोनोसै जेन'बा आगर गुबैयाव आगर लानाय नैफोरखौ जायहा फसायदों स्क्रिनशट खालामनानैहाय आंनो होखानाय नाम्बाराव हरफिनदो आरोना नै आगर गुबैनि आरोना बियो आगर गुबैयाव आगर लादेरनाय आं बे दामिखौ हेभिखौ देखायग्रोनोसै डाबल आगरखौ नैबे डाबल आगर गुबैनि डाबल आगरावहाय मा मा दङ देखायग्रोनोसै जास्ट दिनै सफैनायखौल' देखायनोसै आं ओमफ्राय मालाबा जेसेबांखिनि दखानाव जेनेबा कालेक्शन दङ लकेल दानायनि बेखौ मालाबा आं गासिखौबो भिडिअ'आ गोलाव जाबाबो मोनसे मोनसे खेवनानै देखायजोबगोन लकेल दख'नाखौ आरो दे नैबे बेबो आगर गुबैनि दानि एसे सिगाङाव देखायनाया एसे आलदा एबारनिया एसे आलदा मोजांथार बे गासिबो डाबल आगर क्रिसमासनि मिलाय हरदोंमोन आङो लांफैदो लकेल दख'ना होनबाथाय आंनाव हाइस मोनखागोन आरो उदालगुरियावहाय आरो बहुत मोजां कालेक्शन फैयो आंनावहाय आं
आं सेलेक्ट खालामनानैहाय मोजांखौहाय जिखौ लाबोनाय जायो बेबो आलदा आरो आगरा सेम नङा गुफुर लानाय बिराद मोजां नुखादों जि मोजांखा समायफ्लेजोबदों डाबल आगरनि होनजा आरो बेफोर गासिबो गांनै फैदों दानिसो देखायलांबाय आं थेवब्लाबो देखायबावनोसै नै स्क्रिनशट खालायदो फसायदोंब्ला आरोना गोथां होनायखाय गुफुर होनायखाय बिराद मोजां नुखादों रंजालिनिथिं फैनानै खनसे दोनदो दे नङाबाथाय नों हागौनाय नङा ओरैबायदि बुरजाखा दख'नाया आरो बिदनखौ जाबहरबावबायसो दां बिदनखौबो देखायबावनांगोन बे दानि देखायनायानो बिदनखौ लाबोलाय बिदनखौबो सोरबा नागिरो ना कालारफोरखौ मा सफैनायखौ देखायनो नैबे दावराइ मोख्रेबावनो आरो आगर लादेरबावनाय नै गानखायो बेखौथ' बयबो माने बेफोर पुरा ट्रेडिसनेल आगर आरोना गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बेफोर दख'नाफोरा बयबो माने बर' हिन्जावफोरनाव थाखाथारनांगौ आरोना आंनि बायदिब्ला दे जेनेबा आगर गुबैयाबो थानांगौ दावराइ मोख्रेबाव आगर लानायाबो थाथारनांगौ आरोना नैबेबो दावराइ मोख्रेबाव आगर लानाय बिराद मोजां एखेखौ देखायला आङो नङाबाथाय जि माबा जागोन नैबे एखे नङा आगरा एखेबाबो लानाया बेलेग आरोना बियो कालार लानायफोरा मोनसे बिराद मोजां नै बेबो दावराइ मोख्रेबनि बेबो दावराइ मोख्रेबनि बे दख'नाखौ हरलाय दख'ना प्लास्टिक फिसाजोफोरा फिसिनि देखायखाबाय आङो बियो डाबल फैदों ओमफ्राय नैबे पार्पल गोनां बेखौ जि मोजां नुदों नालाय पार्पल गोनां मोजां दख'नायाबो गिदिरखा जेबो टेनसन गैखाया नै बयनोबो जागोन गिदिर गोलाव माने एसे गाहायफोराथ' खननानै गाननो हायोना ओमफ्राय गोजौफोराथ' बोरै गानबावनो ओंखायनो गिदिरा सानफ्रोमबो गिदिर जानांगौ आरो गिदिरा साबसिनखा आरो बे बिराद गिदिर नै आंखौनो गोरोबबावनोसो नागिरा आं एसे हिल गानबावनोसो बेबो बिराद मोजां नै दा एभेलेबल फैनायावनो थाब लांफैदो नङाबाथाय उनाव मोननाय नङा आरोना थोनाय नङा बयबो गोदान बायो नालाय ओमफ्राय दख'नाफोरा थोस्लाबा जायो आरोना नैबेबो बिराद मोजां गांसेबो गैलामोन आंनाव दाख्लै दुर्गा फुजानि उनाव लाबोनायफोरा सब जोबखाबायमोन बि दावराइ मोख्रेब गैलाब्रा दावराइ मोख्रेबा बेखौ आं देखायखाबाय आगरखौ आं फुवारला गांसे देखायनाय आगर गुबै जि मोजांखा ओमफ्राय आं दायो देखायनोसै बेखौ आंनियाव एबार नैबे कालार फैदों आरोना बे कालारखौ फाननो मोनि आं बुहुत गोबाव जायोमोन आगोलाव फानदोंमोन ओमफ्राय दायो गोदान फैफिनदों बिराद मोजां बे कालारा जानला मोनला फैनो नागिरा आरोना आखाइजों दानाय दख'ना पिच कालारनि आरोना बिराद मोजां नै रुगुंफोराबो जि मोजांखा दख'नायाबो गिदिर गोलाव दे बिराद समायदों आरो गेजेर एरनायनि बे गांनैबो एखे जागोन देखायला ओमफ्राय नैबे मोनसे बे पियाज कालारनि मोनसेल' बेसर बिबार आगर लानाय बियो नै मोजां मोनो बेखौबो सोरबाफोर फसायदोंबा खालामहरनो हागोन खानाय नाम्बाराव ओमफ्राय नैबे रानि कालारनि नैबे रानियाव रानि पिंक बेबो मोजांखा रानि कालारनि एरनाय आगर
नैबे जाबाय ग्रे बयनिबो फेभरेट कालार आरोना बियो बर्थमान बिराद मोजांखा नै ग्रे कालारावहाय माने पिंक होदों आरोना बे जाबाय बेसर बिबारनि जि मोजां नायलाय आगरा मा आगर होनगोनथाय दिंखिया बिजौ आगरनि एरनाय लानाय बिराद समायना नुखादों ओंखायनो आरो माबालै साफा गुफुरखा आरो सरि गुफुरनो बेसर बिबार साफा बेसर बिबारखा आरो ओमफ्राय नैबे जाबाय ग्रिनाव दाख्लैबो फैदोंमोन बियो जोब्बाय बे खनसे दाखालिबो फैदोंमोन माने दख'नायानो बिराद मोजांखा नालाय ओंखायनो थाब जोबदों आरोना बियो सेम जागोन एखे जोब्बाय नैबे एखे जाजोब्बाय फार्ला बे रानि पिंकाबो नैबे पिंक्सआबो नैबे ग्रिना आं दा देखायनाया नैबे ग्रिन ओमफ्राय दायो फैबाय नै बिदन आगर लानायफोराव नैबे जाबाय बिदन आगर लानाय नैबे खुन्थिया आंनियाव फैफेराखैमोन नैबे बिराद मोजां मोनदों आङो नायलाय जि मोजांखा नै रासो गुबुंनि आरोना मोजां माराम जि मोजां नांखादों दख'नाया बे गांनै फैदों ओमफ्राय नैबे गुफुर गोनां जि मोजांखा ओमफ्राय नैबे जाबाय नुरिनि जि मोजां कालारा एबारसो फार्स्ट फाननो मोनदों आं नैबे कालारखौहाय बिराद मोजां साफा मोजांखा आरो कालारा पियाज कालार बे पार्पलनि जि मोजांखा पार्पल कालारनि बिराद मोजां बियो बिदन आगर दामफोरखौहाय स्क्रिनशट खालामनानै वाट्सएपआव सोंहरदो आरोना खोन्थाहरगोन नैबे जाबाय ग्रिननि आरो जायफोर लोगोफोर दङ आंना दखाननि लोगोफोर नोंथांमोना दायो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनाबो लांफैनो हासिगोन आरोना आंनि दखानावहाय माने दखानिफोरा हलसेल हरनाय जायो दखानिफोरनो नायदोंबा थाब लांफैखादो उनावहाय नङाबाथाय माला थोनाय नङा जायो आरोना बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि नायदोंब्ला थाब लांफैदो जि मोजां खालामबाय आगर फिसा जि मोजां दखाननि लोगोफोरखौ आं खनले बुंथारबाय थाब फैदो नङाबाथाय उनाव मोननाय नङा दैलि वेराव जि मोजां बे पार्पलाबो जि मोजांखा ओरैबायदि फाग्लि जालायलायबाय आङो ओरैबायदि मोजां कालेक्सन फैखादों आंनाव नैबेबो बेबायदि दानिसो गांथाम लांखाबाय एखे नैबे बिराद मोजां नायलाय जि मोजांखा नैबे लाइगांनि नैबे बिदन आगर गिदिरनि बियो बिदन आगर गिदिरनि बिराद मोजांखा नों रेबगुलायबाय आंखौ आंनि बिदन आगरनि जा साइज सफैखादों दख'नाया बांसिन गोमो फैयो मानो होनबा गोमोआनो बयनिबो फेभरेटखा आरो जोंनि बर' हारिनि माने कालारानो गोमोआनोखा आरोना ओंखायनो गोमोआनो माने बांसिन समायफ्लेनाय आरो आं गावबो गोमो गाननो मोजां मोनो फाननोबो मोजां मोनो होननांसिगोन आरो बेखौ आं देखायखाबाय
खेलायसै बेखौ खेवनानै खेला नै बियो माबा दावराय मोख्रेब आगर लानाय दंजा बियो आगर जानो बियो दानि सिङाव थाबाय नालाय कास्टमार फैनायमोन गुलुं गुजुं जाजोब्बाय ओमफ्राय सिङाव थाबाय बियो थालांबाय आरो आं देखायनो ओमफ्राय नैबे बिदनाव आगर लानाय बे पार्पल कालारनि बेखौ खनसे देखायना होनसै बेखौ देखायाखैमोन ओमफ्राय दावराय मोख्रेबफोरखौ आं देखायफिननाय जानाय नंला बेखौ आगोलाव फानदोंमोन आङो बे खुन्थिया आगोलबो सफैखादों आंनाव ओमफ्राय नैबे गनसि गंसेनि नैबे फैदों गोदान ओमफ्राय नैबे खासि हाथाय अबे जायगायाव मा अबेयावहाय मा होननानै बुङो आं मिथिला खिन्थु जोंनि उदालगुरियावहाय नैबेखौ खासि हाथाय होननानै बुङो सोरबा ओरै सोनाबथिं आरा हाथायबो होनो खोमा जोंनियाव खासि हाथाय होनो आरोना खासि हाथायनि बेबो नै गांनै फैदों आरोना बे बिराद गोबाव जाबायमोन आं बेखौहाय फाननो मोनिया खालि बे बाथिसेनि बाथिनैनिखौल' फाननो मोनगासिनोमोन आरो बाथिसेनिखौल' ओमफ्राय एबार नैबेखौ आङो अर्डार खालायनानै दाहोबाय बेबो बाथिसेनि अरेन्जआबो नैबेबो बाथिसेनि नैबे गोमोआबो मेरला दं बेबो बाथिसेनि नैबे बे खासि हाथाया आलदा बाथिसे आलदा ओमफ्राय नै बेसर बिबारनि बाथिसे फैदों बेबो गां खेंला ओमफ्राय नैबे जाबाय नै बिदनाव नैबे दङ ग्रिननि पिंकनि गोदान फैदों बे गां खेंला नैबे येल्ल'आथ' मेरला दङ ओमफ्राय पार्पलफोरबो दङमोन देखायनो हरलाय लाबोलाय आगै नैबे बेसर बिबारनि नैबे ओमफ्राय नैबे पार्पलनि दङ नैबे पियाज कालार होनो आङो बेखौ पियाजि कालार नैबे पिच कालार नैबे मुगा कालार ओमफ्राय नैबेखौ मा कालार होनगोनथाय मेरुन बायदि आरो फान्थाव कालारसो होनो नामा होनगोन ओमफ्राय नैबे पिच बेसर बिबार ओमफ्राय गोजा नैबेफोरबायदि बिदननि दङ ओमफ्राय आरोबाव नै बाथिसेना नैबे दङ आरो बाथिसेनि ग्रिन सफैदों ओमफ्राय लास्ट आङो नैबेखौ देखायनोसै नै एसे थांना देखायस्रानोसै नै बे ब्लुनि आरोना जिङावल' आगर बेना बुहुद जिङाव आगर नागिरफैयो आङो माने होनो हायाखैमोन आरोना जिङाव आगरनि कालेक्सन खालामनो हायाखैमोन बुहुद बेसर बिबारनिल' दङमोन दायो बेसर बिबारखौ लाबोलाय खनसे खिन्थिना होनो ओइ जिङाव आगर गेजेराव जानानै दं बे अरेन्जनि गांसेल' ओमफ्राय नैबे मै रं होनगोन नामाथाय बेखौ मै कालार बिराद मोजां नै बेसर बिबार गुफुर ओमफ्राय गोजा होनानै बानायदों आरोना बेखौ आगरखौ नै बे बेसर बिबारा आंनाव दंखायो अलरेडि स्टकआव ओमफ्राय नैबेफोर दा देखायनायफोरा दिनै सफैनाय आरोना नैबे बेसर बिबारा स्टकआव दङ अलरेडि नोंथांमोना जुदि फसायदोंब्ला स्क्रिनशट खालायनानै थाब अर्डार खालायहरगोन अरेन्जखौ देखायखांबाय नैबे गोमोनि जि मोजां नै बियो जि मोजांखा आरो लास्ट मोनसे दंबायो नैबेबो गोमोनि गलाब होनानै बानायनाय बे आगरा गलाब होनानै दादों बिराद मोजां नुदों जि मोजां थायो रे बेफोर जाबाय साइड फुलनि बिदिब्ला लोगोफोर दिनैनि गोदान दख'नानि कालेक्सना बेफोरनोसै दिनै फ्रेश मालखौ नोंथांमोननो देखायबाय आङो जायफोरा फसायदों नोंथांमोना खाथिनिफोरा दखानाव फैदो आरो गोजाननिफोरा अनलाइन अर्डार खालायहरनो हागोन आं मिलाय हरगोन क्रिसमासनि थाखाय फैबानो जाबाय